एसेबो गिथारालै बे सैमायालाय। ओइ सैमा बुन्दा, नोंनो आङो सैमा बुन्दि लाबनानै होफैथारगोन। अननानै सिरि था। हा नोंना टिभिया बेसे लानायमोन? मजा नांदों खिन्थु टिभिखौ। लैथो सेरनिफ्राय मासे बुन्दा गोलेरा फैनानै सिथ्लानि अकेदा जायगायाव अरनानै दैयाव बोनानै लाना थाङो। ओइ बिमा ओरै फैलाय। नों आंनि आन्दारपेन्टखौ लांमाराखैना? आं लाङाखैलै, सयथिबो आं दहायनिफ्रायनो बुंगासिनो दं आं लाङाखै होननानै। माबा आंखौ ओरैनो बुंदो सानदों नों? आंबो लांमाराखैथ', आंबो दहाय बेयावनो नुदोंमोन। होमबालाय सोरथो लांखोलै? गावानो आंनिखौ गावनि साननानै गानफ्लांदोदां। तुत, आंलाय मानो गाननांगौ जाखो नोंनिखौलाय? आं आंनिखौ मोनथिखायोना। माजे बुङो नोंबो? होमबालाय माया लांमारखोलै बेखौलाय? सिखावा बे बुस्थुखौ लांगोन ना मालायनि गानखान्दाफोरखौनो? दे जाबाय दे, बे गांसे पेन गोमानायखौनो नोंबो दावराव खालामबाय थायो। 20 थाखा 30 थाखा मोननायखौनो। 20 थाखा 30 थाखा? बेखौ 20 थाखा 30 थाखा मोननाय बुस्थु नङा। सिगां मोनोमोन, दा मोनला। आंना आरो दामिनिसोमोन एसे। केट कम्पानिनिसोमोन। बेनि दामखौ बेसेबां लायो नों मिथिगौ? 1000 लायो गांसेयावनो। दालाय गोमानाय बुस्थुखौ बहा मोननांगौ जाखो? बेखौनो दावराव खालामबाय थागोन। सोरलाय बहा मोनथिनो आन्दारपेन्ट गोमा जानायनि दुखुखौ? गावबा गावनि माल बुस्थुआ गोमा जाबा माबायदि दुखु जायो गावसोरनि खोमायाव गाननाय सनाया गोमाबासो मिन्थिगोन नोंसोरो। है मा मेथाइफोरखौ नायबाय थानो, मबाइलफोर नुबाय थायो। दे निउसखौ नायनि। रलै एसे नायबावनि, दा नायनो हागोन निउसखौ। हा नोंना टिभिया बेसे लानायमोन? मजा नांदों खिन्थु टिभिखौ। 14,000। मा नाममोनलै टिभिनि नामालाय? आंबो बेखौनो बानायसिगोन एबार। OnePlus नो OnePlus। बेथ' मबाइलनि मुंसो माथो। टिभिबो दङरा OnePlus नामनिनो। नंगौ नामा? दे निउस होदो, निउस नायसै। फुंबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि जेराव नैबे भिखा राजाया गुदुं गरम अत्याचार निउस लानानै फैलायबाय। दिनैनि गाहाय रादाबानो जादों मेघालयनि मौसिनरामाव गोबां अखा हानायनि थाखाय हाखर दैमा बिलोफोरा लोमसावजोबनायनि जाहोनाव माखासे नाफोरा गबनानै गोबां थैबाय होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मैया बावैसो चेन्नाइनि लैथो सेरनि मोनसे पार्कआव सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों लाइन मारिबाय थानाय समावनो लैथो सेरनिफ्राय मासे बुन्दा गोलेरा फैनानै सिथ्लानि अकेदा जायगायाव अरनानै दैयाव बोनानै लाना थाङो। मंगलदैनि बग्रिबारि गामिनि सासे सेंग्राया गावनि गार्लफ्रेन्डनि बार्थडेआव गिफ्ट होनांगौ होननानै फ्लिपकार्टआव फारसे गलाब बिबार अर्डार खालामो। अर्डार खालामखांनायनि उनाव बिनि पार्सेला सफैयो आरो सेंग्राया बेखौ नायालासिनो गार्लफ्रेन्डनो गिफ्ट होनांगौ होननानै गार्लफ्रेन्डनि बार्थडेआव लानानै थाङो। जेब्ला बिनि गार्लफ्रेन्डआ बिनि गिफ्टखौ बार्थडेआवनो बेखेवना नायो अब्ला नुयो थाइसे फान्थाव। लोगो लोगो गार्लफ्रेन्डआ रागा जोंनानै सेंग्राखौ जायगायावनो ब्रेकआप खालामो। ओंखायनो अनलाइनाव माल बुस्थु बायनायखौ बन्द खालामनांगौ होननानै चाइनानि मांकि किंआ फोरमायहरदों। दा सोलिबाय थानाय नलबारिनि राज फुजायाव गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डजों मीना बाजारनि बै गिदिंनाय सोरखियाव सानैबो गाखोदोंमोन। उनाव सोरखिया लासैनिफ्राय जोबोद गोसासिन गिदिंनो हमो। ओमफ्राय गोसासिन गिदिंनायावनो सिख्लाया गिनानै बयफ्रेन्डनियावसो हासुना होयो। आरो दिनैनि रादाबाबो एसेयावनो जोबबाय। गोजोन्थों। बा मा डेन्जार निउस मोनलै। आंबो बिराद मोजां मोनो बे भिखा राजानि निउसफोरखौ। मोजां बिग ब्रेकिं निउस लाना फैयो बेयो। औ आंबो नायो बिनि निउसफोरखौ गेजेर नायनानै मोजां मोनो। ओइ थांसै द' बेयाव थाबाय थाबा जानाय नङा जोंनिया, बेखौ नागिरनो थांसै। औ थांसै। माथो सान्दुङाबो दुमला दुमलिसोलै, मोजांबो दुङा माबो दुङानो।
बे लंपेन सला गस्लाफोरालाय थाबैनो रानगोन र'। बे आपेल कम्पानिनि आन्डारपेनासो थाब रानगोन ना रानाथाय जा दाथा गिदिरथारबो। बायनाबो लाफ्लांबाय दाम गोसानि। माथो दाम गोसानि बुस्थुफ्रालाय थाबसो राना। साननै सानथाम गाहाम नांगौ जायो राननो थाखाय। बेखौ माथो आपेल कम्पानिनि आन्डारपेन बायदिसो नुथारखादों। नंथारगौलै नंमारगौ माथो। ओइ बुन्दा बोरैलै मानसियालाय? हासुनो ओंखारदों होननानै माथो बारियावनो हासुदोंमोनलै। ना सालाया सोरानिबासो बारि जासो थांफ्लांबायलै आंखौ थांदो साननानै। बेयाव थाबाय थाबा जानाय नङा, लांनांसिगोन आं माबारनो। नङाब्ला सोरजोंबा नुसनब्ला दिगदारसो दङ। मालायनि बे बुस्थुखौ मानो दांदों होननानै दाम जागोनसो आं। मानसि गियावनो लांनांसिगोन माबारनो। आइया बेलाय मा सैमा? गोसोम बन्दा दानो गिथावना फाग्लाया अरगोनसो नामालै? आइया मा एसेबो गिथारालै बे सैमायालाय। ओइ सैमा बुन्दा, नोंनो आङो सैमा बुन्दि लाबनानै होफैथारगोन। अननानै सिरि था थांनो बेनिफ्राय। माथो बारासो सोंगासिनोलै ना सैमाया बुन्दिसो? बुन्दिखायनोथ' बुन्दि लाबना होफैगोन होननायखाय रागासो जोंबाय नामा बारा सोंबाय माथो। टमी सैमा बुन्दि, नोंनो आङो सैमा बुन्दा मासे जापाननिफ्राय बिराद समायना नायनानै लाना फैगोन। अननानै नों बेनिफ्राय थांथ' टमी सैमा बुन्दि, थां दे नोङो। मा एसेबो सिरि थायालै सैमायालाय, गंगार सैमा अरगोनसो नामा बे कुत्ताया? बुरखायबाबो बुरखायजाया मा सैमालै बेलाय? साला बे अरबारगोनलै आंखौ खाराबा। बेथिंगालाय पेनखौबो नुदोंमोन, आपेल कम्पानिनि पेन। मा अबस्थायाव गोलैखोलै आंलाय? बे सैमा मासेनि थाखायनो बेखौ लांनो हानाय नङा बायदिसो मोनबाय आं। माथो बारासो बारा सोंथारनानै होसोथारसिगोन नामा आंखौलाय? बे आंखौ गय बिफाङाव गाखोआब्ला अरथारगोनसो साला कुत्ताया। माथो खाथियावसो सफैथारबाय। कुत्ता साला।